ना जोबोद मोजां दिनै टंलायाव गासै टंलानि नोगोरारिफ्रा आरोखि ज' जानानै रंजालि बैसागु फालिनायखौ बेवहाय खुंदों माने जयैनो बे जोबोद मोजां ओरैनोथ' बोथोरा सोलिगासिनो दं आरो बैसागु समाव बयबो गावबा गाव जायगायाव गावबा गाव गामियाव रंजाबाय आरो दा बेखौ फोथाराव आथिखालाव जिहेतु गावबा गावनि हारिमुखौ दिन्थिलायनायनि मोनसे बादायलायनाय ओंखायनो बर'फ्राबो दि बैसागु हारिमु दङ बेखौ दिनैहाय माने बर'फ्रा मोनसे मा होनो लांदां फोथाराव बारा जौहा मोनसे जायगायाव खुंनाय बे हाबाफारिया जाबाय थादों आरो बे हिसाबै दिनै बेवहाय जादों आरो दिनै बिदिबायदि माखासे हाबाफारिनि गेजेरजों खुंनो बियो जोबोद मोजां बर'नि बैसागु मोसानाय दामनाय देनाय खननायनिफ्राय लानानै माने गासैबावबो बादायलायनाय आरो बे बादायलायनायनि गेजेरजों बयबो गावखौनो साबसिन बैसागु हान्जा हिसाबै दिन्थिनो नारा नाथा नाजादों आरो गावनि हारिमुखौ बेवहाय लानानै फैदों बयबो आरो बेनि अनगाबो आं माखासे दहाय नुफैदों जे बायदिसिना माखासे सोंनाय फिननाय हाबाफारिबो लाखिदों बादायगिरिफोरनि बेलायाव जोंनि बैसागुनि बायदिसिना बाहायनाय दामग्रा देग्रा आगजु बेनि मेथाइ बर' हारिनि जानाय लोंनायनिफ्राय लानानै दानाय लुनाय गासिबो हारिमुनि सायाव बेवहाय जोंनि गोदान जोलै सेंग्रा सिख्लाफोरखौ माने कुइसन खालामनाय जादों सोंनाय जादों बिसोरबो हागौमानि माने फिननायखौ होनो नाजादों खायफाया हादों खायफाया एफा एनै हायाखै आरो आं सानो जे बियो दिनै बयखौबो सांग्रांथि खालामबाय फैगौ बैसागुआव जानो हागौ आरो गासै बादायारियानो बेफोर गासिबो सोंलुनि फिननायखौ बयबो होनो हानाय जानानै फैनो हागोन ओरैबायदि बिराद गिदिर मोनसे माने पदक्षेप आरो इनिसियेटिभ बर'नि दामजु हिसाबै जिहेतु जिआइ मोनलायलायनाय गंगना बेखौ बाहायनायखौ खोब खम नुयो आथिखालावहाय आरो गोमालांनो हमदों नाथाय जिआइ मोननायावबो बाहायनायखौ खम नुनो मोनदों मा बुङो सार नङा दा बेवहाय जोङोथ' जिआइआ मोनबाय मानो होननानै बुङोब्ला गासैखौबो बर'फ्रानो बाहायोमोन गोदो जिहेतु बर'आ आसामनि थागिबि आरो गुबुनफ्रा लेथें फेथें फैनानैसो बेवहाय थाफैदों बेवहाय जि नुदों बेखौनो बिसोरो माने बोजबनानै लादों बैसागु दिनै बिहु खुंनायाबो बेनो बैसागु खुंनाय बेवहाय दमासि खुंनाय बेवहाय खाथि गासा सावनाय बेफोर गासिबखौबो बिसोरो जिहेतु बेवहाय रायजो जाबाय नालाय बिस्राबो मोनसे गिनाय थाबाय इसोरनि सायाव माखासे नेमखान्थिखौ मिथिंगायारि माखासे बायदिसिना गोहोजों गोरोबनानै थांनांगौ जाहैबाय ओंखायनो बे जायगानि मानसिफ्रा जेखौ खालामो बेखौनो खालामबोनाय बे हुदाया जाबोदों ओंखायनो गासिबो जोंनि ओमफ्राय दिनैहाय बेनि गेजेरावबो दिनै जिआइनि जिहेतु मोनसे सरखारनि खान्थि फैबाय आरो बेवहाय बर'फ्रा गंगोनाखौ मोनबाय गंगोनाखौ एसे माने हुदाफ्रा गोमालांबायमोन जिहेतु जोंनि रंजाथाइफ्रा मालायफोरनि माबायाव गोहोमाव लासै लासै गैया जालांनो हमदों दा जेबो नङा माने गंगोना दामनो रोंनाय गोबां मानसिफोर दं आरो गंगोनाया जोंनि गेजेराव बाहायनाया खमायदोंब्लाबो आसामाव गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो बाहायबाय थादों बर'फ्राबो पाबा बाहायबाय थादों दा ओंखायनो माने आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों आंनि मोनसे जिउआव नुबोनाय गंगोना माने दामनानै मोसानाय बे तामुलपुरनि मिरु बर' थुनलाइ आफादनि जथुम्मामोन 1987 माने मायथाइयाव आरो 1987 मायथाइयाव गवालपारा नैनि माने बुरि बुरिफ्रा आरो फ्राय 16-20सो बुरि बुरिफ्रा गंगोना दामै दामै गासिबो दा गंगोनाल' माने माबायानो दामनाय देंखोआनो गंगोना दामै दामै मोसादों गतिके बे बारा गोबावनि बाथ्रा नङा आरो बिसोरनि फिसाजो फिसाला माने बिसोरनि फंबाय आरो बेखौ जाय दैदेनबोदोंमोन बे मानसिफ्रा दाबो दङ नालाय निस्सय बेवहाय गंगोनाया दाबो दङ आरो गंगोना दामनो रोंनाय मानसि दङ आरो बेफोरखौ लानानै जोङो गंगोनाखौ दा जेरावबो गासैबो माने सोलोंफिननो हायो आरो जों बेखौ रिहार्सेल होब्लानो खेबसेयावनो जाजोबगोन बेथ' जोबोद दुखुनांथाव आरो खोब खास्रि बिस्रि बुथारदों आरो बियो माने मा होनो जों बयबो सोरखारि नांगोन आरो बेखौ लानानै दिनै भारत सरकारा भारत नरेन्द्र मदि बिथाङा जिहेतु थांखि लादों बेयो जोबोद माने जोंनि नोगोरारिफोरनि थाखाय मोजां स्टेप होदों बेखौ बयबो माने मदद होनांगौ आरो आथिखालाव जिहेतु हादोरनि मोनसे खैफोदनि सम बियो गसंथानांगौनि सम बेफोराव जोङो गावजों गाव माने उल्था फाल्था बाथ्रा बुंलायाजासेनो बयबो गोरोबथियैनो जोङो मोनसे माबायाव स्टेन्डआव थानांगौ आरो बेखौनो आं सानो गतिके दा सरकारा जिखिनि इनिसियेटिभ लादों आं सानो जे बिदि दायनिगिरिफोरखौ गासिखौबो फोजोबस्रांनो हागोन